flyover दिनै बारा मानसि गैया नै बारा मानसि जायाखै माने बाहाय दाख्लिनिफ्रायनो बायदिसिना घटना जाबाय थादोंनो बेनि थाखाय एसे खम जादों खोमा पुलिसफ्राबो बैयाव देन्जार बुरजा दंखायो लारि लारि जेव जेव ट्रेनबो गैथ'वा दुब्लि गेजेरावनो न' मोनसे नै दुब्लि गेजेर ओरैबो गैया जेबो ओरैबो गैया बावल' मोनसे थानो गिलायलांगोन आं नैबावथ' मानसि है नै बावहाय मानसि सावो हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय दिनै जोंहा फ्लाइअभाराव बेरायनो फैदों आरोना लोगोफोर बरिया मोजांखा फ्लाइअभाराव जिरायना थानो सिरिनो बरिं जादोंबा बेयावनो दसे टाइम स्पेन्ड खालामनो फैनो हागोन आरोना लोगोफोर बरिया मोजांखानि दिनै बारा मानसि जायाखै लोगोफोर माबा पुलिसफोरनि थाखायनो बिदि हेलमेट गाननांलायदों जों ससे ओमफ्राय सोरबा सेंग्रायासो खोन्थानानै बिदि गानना फैबाय आरो जों ससेनिफ्राय लाना फैखादोंमोन आरो खिन्थु लाना फैनाया थान्दा बेरायनो माबा मोनसे दुखु जादोंबा बेयाव सिरि जिरायनानै थानो बरिया मोजांखा Aku mau tanya dulu dah. Aku dah dulu. Hey, you don't care, and I don't even know what I've been fighting for. You got me hoping. Hey, you don't care. Oh my god. Boriya मोजां लोगोफोर बेरायनो enjoy खालामनो बरिया मोजांखा टाइम पास खालामनोबा बेयावनो बरिया दिनै बारा मानसि गैया एसे खम लोगोफोर ट्रेन फैगौ ट्रेन हा खर'ल' फैबाय बैलाय माल गारि ना मानसि गारि ये अ ट्रेनखौ नुहुरालै नै लोगोफोर दसे आराम गोबावानो थाबाय आरो जोङो ओमफ्राय मोनाबायबो ओमफ्रायो बैथिं ससे थांनानै मा मोनो मम' बा चावमिन जाहैनोसै आरोना जानानै न'आव थांफिनसै मा मोनगोनथाय You are so heartless, hey you don't care, and I don't even know what I've been fighting. 네, 뭔가 금방 잔치다. 아, 비히타로네. 근데 벌써 없구나. Hello. Hello. Ôi đâu? Bữa nay nó mắc không được. Lên. Đâu đây vào đâu quên.
Lol hembat hilang manja bener. नै लोगोफोर मम' जानानै थांफिनगासिनो मम'आ ओमफ्रायो बरिया गोथावखामोनलै नैबे फार्स्ट मोनजेननाय फ्लाइअभार बारनायनि फार्स्ट मोनजेननाय दखानानो सुबा बारा माबाथार नङा आरोना ओमफ्रायो मम'आ हले बरिया पारफेक्ट खालै जाबाय थाथावथाव आंगायनो रोङा हरै पुलिसफ्रा खना खनासो थाजोबखायो देनजार बुरजाखा ओरैबो ओरैबो जोब A few minutes later. नै लोगोफोर न'आव सफैबाय जोंहा आंनि दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय